बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमा मावफुंमेल खुंफुंदों। दिनै थामहिनबा 2 जुलाइनि फुंबिलि समनि 10 रिंगासो समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसनाव बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमा मावफुंमेल खुंफुंदों। बे बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुम मावफुं मेलाव गुबुन गुबुन जिल्लानि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन खौरां बिजोंनि गोबां खौरांगिरिफोरा बाहागो लायो। मख'जाथावदि बे मावफुं मेलाव माखासे बिथांखिफोर लानाय जादों। गिबि बिथांखि हिसाबै बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमाव आद्रा थानाय रेजिस्ट्रेसन खालामनायखौ मावफुंनायनि बिथांखि लानाय जादों आरो बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि बोसोरारि जथुम्माखौ चिरां जिल्लायाव सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय दिनैनि बे मावफुं मेलाव बिथांखि लानाय जादों। लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमाव फोनांजाबनाय खौरांगिरिफोरनाव गोबां जेंनाफोर नुजाथिनायखौ माबोरै जुजिनांगौ बेनि सायाव माखासे दैदेनगिरि आरो बोसोनगिरिफोरजों सावरायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बेनि अनगायैबो गोबां माखासे बाथ्रा आरो जेंनाफोरखौ लानानै बे बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुम मावफुं मेलाव सावरायलायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे बे बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि मावफुं मेलाव बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों जोंनि गेजेराव फारागथि सानलायनायखौ गारनानै रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ सरकारनिसिम सौहैहोनायाव जोंनि खौरां बिजोंफोरा बिहोमा होनायाव जाहाथे थाबथाया आरो गासैबो बर'नि खौरांगिरिफोरा बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमावनो थानानै खामानि मावलाङो आं बेखौ खावलायो होनना फोरमायो। गिबियावनो गासैनिसिमबो नैबे समाव सारा बिटिआर हालामनि रायजो राजा आरो आसामनि रायजो राजा बिथांमोननिसिम बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै जोङो अदालगुरियाव बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि मोनसे मावफुं मेल जानानै थाङो आरो बे मावफुं मेलाव जोङो हांख्रायनाय लेखा गुबुन गुबुन जिल्लानिबो दैदेनगिरि बिथांमोना सौफैनो हादों। खोब मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै हाबाफारिखौ जों जागायदों आरो बे मावफुं मेलनि गेजेरजों जों माखासे बिथांखिफोर जों लानाय जादों। गिबि बिथांखि हिसाबाव जोंहा जिहेतु बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव रेजिस्ट्रेसन जिहेतु खालामनाया एसे आद्रा दंमोन, दा बेखौ मावफुंनायनि थाखाय जों बिथांखि लानाय जादों आरो बेनि अनगायैबो जोंना बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जे बोसोरारि जे जथुम्मा बे जथुम्माखौ जों खुंफुंनो थाखाय दिनैनि जे मेलाव जों बिथांखि लायो आरो बे बोसोरारि जथुम्माखौ जों चिरां जिल्लायाव गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों जों खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। गुबुन गुबुन बिथिङाव बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव जे सोद्रोम थामहिनबा बेवहाय फोनांजाबनाय जे खौरांगिरिफोर बे खौरांगिरिफोराव गोबां जेंना नुजाथियो। बैफोर जेंनाफोरखौ जों माबायदि फैबाय थानाय समाव जों टक्कर खालामगोन थामहिनबा जुजिगोन बेनि सायावबो जों दिनै रोखायै जों थख' जोङो दैदेनगिरि बोसोनगिरि बिथांमोनजों जोङो सावरायनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों आरो बे सावरायनाया जोबोदनो मोनसे मेहेरगोनां जादों। खौरांगिरिफोरा गावबा गावनि ओनसोलनि जायगाफोरनि जे समस्या आरो जायगाफोरनि माखासे मानि जे बिथांखि बे बिथांखिफोरखौ बिथांमोना बाथ्रा बुंथिदों जे खौरांगिरिफोरा जायगाफोराव खौरांगिरि खालामनायाव बा थामहिनबा बिथांमोना खौरां बुथुमनायाव माखासे जोंनियाव राजखान्थिखौ बा राजखान्थि बेलायाव बेले बेजे बेफोरबायदि जिहेतु नुजाथियो जे चेनेल हिसाबाव जों नोजोर होयोब्ला बबेबा मोनसे चेनेला गुबुन मोनसे चेनेलजों बा गुबुन मोनसे राजखान्थि लोब्बा थानाय बेफोरबायदि मोनसे जोंनि गेजेराव फारागथि लाबोनाय बे फारागथि लाबोनायनि सायावबो जों एसे सावरायदों जे जोङो साफ्रोमबो आफादफोर मोनफ्रोमबो आफाद आरो राजखान्थियारि हान्जाफोर जे बिथांमोनखौ जोङो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय जों बेखौनो खावलायो जे खौरांगिरिया खौरांगिरि बा मोनसे चेनेला बा बर'नि जिखिनि चेनेलफोर दं बे चेनेलफोरा जे गावबा गावनि जे मोन्थोरजों खामानि मावगोन आरो बर' हारिनि थांनाय थैनाय बर' हारिनि जे माखासे मानि जे जेंनाफोर बे जेंनाफोरखौ सरकारनिसिम लाबोनायाव खामानि मावबाय थादों। दा थिग बेबायदिनो जोंनि जिखिनि खौरांगिरिफोर दङ बा बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनजों जे थाफानानै जे खामानि मावनाय जिखिनि चेनेलफोर दङ बे चेनेलफोरखौ जे समान नोजोरजों जेन अनसायलाङो जेन जायखिजाया हाबाफारियाव जाखिनि चेनेलफोर दं बे चेनेलफोरखौ जेन हांख्रायो आं बेखौ गुरै खावलायदों आरो जि जोंनियाव फारागथि सानलायनाय बे फारागथि सानलायनायफोरखौ जेन गारनानै जोंनि रायजो राजाफोरनि जे समस्याफोर बे समस्याफोर थामहिनबा जेंनाफोरखौ जेन
जे सरकारनिसिम सौहैहोनायाव जे जोंनि खौरां बिजोंफोरा जेन बिहोमा होनायाव जेन थाबथाया थामहिनबा गासैबो जेन मोजाङै अनसायलाङो जों बेखौ खावलायदों आरो लोगोसेनो जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय मोनसे बाथ्राखौ रोखा खालामनो नागिरदों जे जोंनि गेजेराव गोबां जेंनाया फैयो जेंनाया जोंनिया फैयो दा बे जेंनाखौ जोङो स्टेन्ड खालामनो थाखाय बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना जोङो दङ आरो बर'नि जिमान खौरांगिरिफोर दङ बे खौरांगिरिफोरा बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनावनो थानानै जेन खामानि मावलाङो जे आद्रा थानाय जाखिनि चेनेलफोर दङ जे बे चेनेलफोराबो जेन फैनानै ज' जेन खामानि मावो आरो जोंनाव माखासे आब्रुथि गैयै थासारि जों नुनो मोनो सम बिदिनो सासे सानैयानो लग' लानानै जेन खौरां बुथुमो जे खौरांगिरि बिथांमोनखौबो खावलायनो लुबैयो जेन मोनसे खौरां बिजों जेन जायखिजाया हाबाफारियाव जाखिनि चेनेलफोर दं बे चेनेलफोरखौ जेन हांख्रायो आं बेखौ गुरै खावलायदों आरो जि जोंनियाव फारागथि सानलायनाय बे फारागथि सानलायनायफोरखौ जेन गारनानै जोंनि रायजो राजाफोरनि जे समस्याफोर बे समस्याफोर थामहिनबा जेंनाफोरखौ जेन जे सरकारनिसिम सौहैहोनायाव जे जोंनि खौरां बिजोंफोरा जेन बिहोमा होनायाव जेन थाबथाया थामहिनबा गासैबो जेन मोजाङै अनसायलाङो जों बेखौ खावलायदों आरो लोगोसेनो जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय मोनसे बाथ्राखौ रोखा खालामनो नागिरदों जे जोंनि गेजेराव गोबां जेंनाया फैयो जेंनाया जोंनिया फैयो दा बे जेंनाखौ जोङो स्टेन्ड खालामनो थाखाय बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना जोङो दङ आरो बर'नि जिमान खौरांगिरिफोर दङ बे खौरांगिरिफोरा बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनावनो थानानै जेन खामानि मावलाङो जे आद्रा थानाय जाखिनि चेनेलफोर दङ जे बे चेनेलफोराबो जेन फैनानै ज' जेन खामानि मावो आरो जोंनाव माखासे आब्रुथि गैयै थासारि जों नुनो मोनो सम बिदिनो सासे सानैयानो लग' लानानै जेन खौरां बुथुमो जे खौरांगिरि बिथांमोनखौबो खावलायनो लुबैयो जेन मोनसे खौरां बिजोङा बा चेनेला जेरैहाय खौरांगिरि गुबुन जायगाफोराव जिहेतु खौरांगिरि दोननाय बायदि बा निउस चेनेलखौ जेरै रानिं खालामो मोनसे अफिस जेरै थायो जेरै मोनसे खौरांगिरि जेरै थायो थिग बेबायदिनो सेम सिस्टेम बायदिबा निउस चेनेलखौ जेनै रान खालामो बेफोरबायदि जेन खालामो जे गोनांथि गैयैयाव जे गोसो जानानै जे चेनेल बानायनाय बे गोसो जानानै जे बबेबा मोनसे नों बिजोंखौ जे सालायनो नागिरनाय बेफोरखौ जे गारनानै खौसेयाव जेन खामानि मावनायखौ आं लुबैदों बा निउस चेनेल बायदि जेन रान खालामलाङो बेखौ नैबे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।